1987 मायथाइयाव बर'फोरनाव ओरैबायदि मोनसे गाज्रि सम फैदोंमोन जे गावजों गावनो बुथारलायनाय दानथारलायनाय मोनसे गामिनि मानसिया गुबुन मोनसे गामियाव थांनो हायैनि दाउ अमाफोरबायदि गावजों गाव दानथारलायनाय सुथारलायनाय बर'जों बर'नो सुथुर न' सावलायनाय ndfb जों BLT जों गावलायलायनाय मोनसे समाव बर'फ्रा प्रागज्योतिषपुराव रायजो खुंदोंमोन राजा दंमोन जेरै दानब रायजो भौमा रायजो सनितपुर रायजो काछार रायजो बायदि बायदि बै समाव गासैबो आसामानो बर'नि रायजोमोन बर'आ मोनसे गेदेर हारिमोन नाथाय दिनै बे बर'फ्रानो मानो गावनि हायावनो रायजोखौ लानानै जुजिनो नांनो गोनां जाखो माब्रै गावजों गाव बुथारलायबाय थाखो रोजा रोजा बर'फ्रा मानो रायजोनि थाखाय हारिनि थाखाय जिउ गारनांगौ जाखो मा गोरोन्थि दंमोन बिसोरहा खुलुमबाय लोगोफोर दिनैनि बे भिडिअआ जोबोद स्पेशल जागोन दे बेनिखायनो नोंथांमोना मिस दा खालाम बे भिडिअआव नुनाय गासैबो जाथायफोरा गुबुन गुबुन बिजाब आरो आर्टिकेलफोरनिफ्राय लानाय रियेल जाथायफोर गोजासो दे आं बेखौ हारसिं सल'बायदि सानखांनानै लिरनाय नङा दा बियो क्लियार दायो जों थांगोन 12th सेन्चुरियाव बेनो बै सम जेराव कछारी रायजोखौ जोहोलाव दैमालु आरो राजा मकरदसा बेंगासिनो दंमोन गासैबो थिगैनो सोलिगासिनो दं नाथाय दुखु गोनां बाथ्रा दि मोनसे समाव राजाया माबेबा मोनसे जाहोननि थाखाय गोब्राब पानिशमेन्ट होनायाव दैमालु जोहोलावनि सानै उन्दै उन्दै फिसाला देहाम आरो माइहामा अबथिरा जिउ गोमायो जायनि जाहोनाव दैमालु जोहोलाव आरो राजानि गेजेराव गोरोबलायनाय गैयै थासारि सोमजियो थिग बिदिनो कछारी रायजोआबो मोननै बाहागोआव गावस्रालाङो सानजा बाहागोखौ दैमालुआ गावनि गोहोजों सामलायो आरो सोनाब बाहागोखौ राजाया सामलायो नाथाय सोर मिथिगौमोन जे बे गावस्रालायनाय आरो गोरोबलायनाय गैयै थासारियानो दिनैसिमबो बर' हारिनि गेजेराव मोनसे आखुबादि जानानै थागोन आं बे बाथ्राखौ मानो बुंदों नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो बुजिगोन 1255 मायथाइ जेराव दैमालु जोहोलावखौ राजा मकरदसनि सान्थ्रि गाहाया सोलो खायदा बाहायनानै जेलाव सोनानै दोनफैगोन गोसो जायोमोनब्ला दैमालु जोहोलावा खारनो हायोमोन नाथाय बियो खाराखै मानोना बियो मिथिगौ जे बे एरियायाव जे गावखौ रावबो बुथारनो हाया नाथाय बेनो दैमालु जोहोलावनि बयनिख्रुइबो देरसिन गोरोन्थि जायो दैमालुआ खोमायाव सेहा गुदुं लुबासो थैयो बे बाथ्राखौ सानसेखालि बिमा बाथुलनो खोन्थाखुमानानै लादोंमोन दैमालुआ ओजोंहाय मेगन गोसा बिमा बाथुला दैमालुखौ नायनो हाया बेनिखायनो बे बाथ्राखौ सान्थ्रि गाहायनो खोन्थाखुमानानै होयो थिग बिदिनो 9 जानुवारि 1255 मायथाइनि हर गेजेराव जेब्ला दैमालुआ जेल सिङाव गोदो गोदो उन्दुफुगासिनो दंमोन बे समावनो सान्थ्रि गाहाया सेहा गुदुं फुदुंनानै दैमालुनि खोमायाव लुसननानै होयो जाउनाव दैमालुआ जेलावनो बाब्राब बाब्राब थैयो नाथाय दैमालुआ गाव थैनायनि सिगां बर'फोरखौ ओरैबायदि मोनसे साव होना गालाङो नोंसोर आंखौ बेबायदि खालामनायनि थाखाय बे हारियाव माब्लाबाबो खौसेथि फैनाय नङा दा खोथाया जाहैबाय मा थारैनो दैमालु जोहोलावा होनाय सावा बर'फोरनाव नांमारदों नामा दैमालुआ होनाय सावा बेसेबां सैथोमार बे बाथ्राखौ मिथिनो थाखाय नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नाय अब्लानो गावनो गाव आन्दाज मोनगोन दैमालु थैखांनायनि बोसोर 300सो उनाव कछारी रायजोआबो जोबनानै थाङो नाथाय बे 300सो बोसोरावनो बर'फ्रा गावजों गाव नासयलायनाय गादबलायनाय गुबुनजों गादबजानाय न'खर गंसेनि गेजेरावनो गावजों गाव गोरोबलायनाय गैयै मिथिस'यै गोबां जाथाय जानानै थाङो जायनि जाहोनाव डिमापुरनिफ्राय माइबं आरो माइबंनिफ्राय कासपुरसिम थाग्रा राजथावनिखौ सोलायनानै लानांबाय नाथाय बेफोर जाथायनि मोनफ्रोमबो जारिमिनखौ जों दिनै रोखा रोखा मोना जोबथारनायाव राजा गबिन्द चन्द्र आरो तुलाराम सेनापतिनि गेजेराव आरोबाव फिन गोरोबलायनाय गैयै थासारियाव कछारी रायजोआ थुब्ला मोननै बाहागोआव गावस्राबावो बेबादि गोरोबलायनाय गैयै थासारिखौ नुनानै ब्रिटिश सरकारा सोलो खायदा बाहायनानै डक्ट्रिन अफ लेप्स मुंनि गोरोबथानि गेजेरजों कछारी रायजोखौ गावसोरनि आवथायाव लाङो बेबायदिनो बर'नि रायजोआबो जोबनानै थाङो रायजो बायखांनाय उनाव कछारीफ्रा आसामनि गोबां दाब दाब जायगायाव गोसार लानानै थायो बेयावनो बिसोर फिसा फिसा हानजा जानानै गामि फसंनानै रायजो जायो आरो उनाव गावसोरखौनो गुबुन गुबुन मुंजों सिनायथि होयो जेरै बर' राभा डिमासा गार' बायदि बायदि बेनि गेजेरावनो जों जाबाय बड' एबा बर' कछारी रायजोखौ सामलायगिरि बयनिख्रुइबो देरसिन आरो साबसिन हारि बेबायदिनो बर'फ्रा गोबां हारि हारिसाफ्राव गावस्रालाङो दा बियो क्लियार जाबाय
बेनि उनाव बर'फ्रा 18 सेन्चुरि जोबनायसिमहालागै ओरैबायदि मोनसे गाज्रि सम फैबावो जाय समनि खोथाखौ रायज्लायोब्ला गोसोआव दिनैसिमबो दुखु नाङो। बे समाव बर'फोरनि धोरोम सिबिनायाव गोबां गुलुं गुजुं जादोंमोन। बर' हारिनि माखासे खोमसि फोथायनाय गाज्रि हुदाफोर जेरै बाथौ धोरोमाव बोलि होनाय, जौ जुवाजों गफबनानै थानाय, इसोरनो ना बेदर बावनानै होनाय माखासे गाज्रि हुदाफोरखौ नुनानै गुबुन हारिफ्रा सै खालामदोंमोन, मुगैदोंमोन, बर'फोरखौ सुवा गोनां जाथि होननानै बुंदोंमोन। बे समाव बेफोर माखासे गाज्रि मुगैथाव आखुफोरखौ नुनानै बर'निनो माखासे मानसिफ्रा गुबुन हारिनि धोरोम आसार खान्थियाव बास्लायना गावसोरखौनो गुबुन हारिनि सिनायथि होदोंमोन, जेराव बर' हारिनि राव, हारिमु, धोरोम फोथायनाय, आसार खान्थि गासैबो गावस्रालांजोबो, जायनि जाहोनाव बर'फ्रा जोबनायनि लामायाव सैमोन। बे समावनो बर'नि सासे दाद जांगिला गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ ब्रह्म धोरोम फोसावनानै बर'फोरखौ गोबांखौ हमथानानै लाखियो, जायनि गेजेरजों बर'फ्रा गोदान हां मोननाय बायदि जायो। बेबायदिनो बर'फ्रा गोबां गुबुन धोरोम लानानै बर'निफ्राय गावस्रालांबाय। माखासेया खृष्टान आरो ब्रह्म धोरोम आजावनानै लाबाय आरो माखासेया गुदि बाथौ धोरोमखौनो गोबाथाबना थाबाय। बेबायदिनो बर'नि गेजेराव धोरोमारि गावस्रालायनाय जायो। नाथाय आथिखालाव जों मोनसे बाथ्राखौ गोग्गानो हायोदि मोनसे समाव बयजोंबो मुगैजानाय बाथौ धोरोमखौ आथिखालाव फोसाबनानै गासैबो गाज्रि हुदाफोरखौ नागारनानै दिनै बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ बयनिख्रुइबो साबसिन हामसिन मोनसे धोरोम महरै गायसननो हाबाय। दा बियो क्लियार जाबाय। दानिया 1947 मायथाइयाव भारतआ ब्रिटिशफोरनिफ्राय उदां जायो। बेनि उनाव 1963 मायथाइयाव नागालेण्डआ मोनसे रायजो जायो आरो 1972 मायथाइयाव फारियै मणिपुर, मेघालय आरो त्रिपुराया मोनफा फुल स्टेट जायो आरो 1985 मायथाइयाव आसाम एकर्ड जायो। जोबथारनायाव 1987 मायथाइयाव अरुणाचल प्रदेश आरो मिज'रामाबो मोनफा गावबागाव रायजो जायो। नाथाय दुखुगोनां बाथ्राया बेसोदि बै समाव भारत सरकारा बर'फोरनो रायजो दाफुंनानै होआसै, जायनि जाहोनाव 1966 मायथाइयाव PTCA उदयाचल सोमावसारनायखौ जागायजेनो। बे सोमावसारनायाव आसाम हायेननि माखासे मिसिं, सनवाल, देउरि बायदि ट्राइबफोराबो बर'फोरजों लोगोसे दंफायोमोन। नाथाय बे सोमावसारनायाबो बारा गोबाव थावरिना थानो हायासै। बर'फोरनि यां जेनेरेसन एबसुनि मानसिफ्रा बे सोमावसारनायनि हेंथा बाथ्रा बुङो आरो आबसुआ 1987 मायथाइयाव गोदान मोनसे बड'लेण्ड सोमावसारनायखौ जागायजेनो, जायनि जाउनाव बर'फ्रा बै समाव मोनसे गावजों गाव गोरोबलायनाय गैयै थासारि सोमजियो। PTCA, UTNLF, UBNLF, एबसु आरो बर' सिकिउरिटि फर्स बेसोर गावजों गाव गावबागाव आइडिय'लजिखौ लानानै बुथारलायनाय थासारिसिम मोनफैयो। बे गामि आरो पार्टिजों माखासे फरायसा आफादानो जा आरो PTCआनो जा जोंनि सनितपुर जिल्लायावबो बिराद गोबाङै दाङाबाजि जाबाय। जोंनि राङापारा ओनसोलावबो गोबां मानसि थैनांगौ जाबाय। बेबायदि गावजों गावनो दाङाबाजि जाबाय। बे समाव ओरैबायदि मोनसे गाज्रि थासारि जादोंमोन जे एबसु सापर्टार थानाय गामिनि मानसिफ्रा PTCA सापर्टार थानाय गामियाव थांनो हाया आरो PTCA सापर्टार थानाय गामिनि मानसिफ्रा एबसु सापर्टार थानाय गामियाव थांनो हाया आरो बर' सिकिउरिटि फर्स थानाय गामियाव एबसुनि सापर्टारफ्रा थांनो हाया बायदि। गावजों गाव बुथारलायनाय, दानथारलायनाय, गावजों गाव गामिजों गामि न' सावलायनाय, बर'जों बर'आनो बर'नि सुथुर जादोंमोन। बे समाव एबसुआबो मोननै बाहागोआव गावस्रालाङो आरो गावजों गावनो नारा नाथा नांलाय खमलाय गोबां सोमजिलायो। बेबायदिनो दुखुनांथावै बर'फ्रा गावजों गाव दानलाय सुलाय थैलायलायो। बेनि उनाव उपेन्द्रनाथ ब्रह्म दैदेननाय एबसु आफादा बड'लेण्ड सोमावसारनायखौ कन्टिनिउ खालामो। बे समावनो माखासे उदयाचल बिग्रा आफादफ्रा डिक्लाइन जायो, जेराव माखासे ट्राइबेल हारि जेरै मिसिं, राभा, दिउरिफोरा बड'लेण्ड सोमावसारनायाव बर'फोरनि सिं बायदि मोनदांनानै गावसोरखौनो बड'लेण्ड सोमावसारनायनिफ्राय गोजान खालामो। नाथाय बर'नि नांलाय खमलाय बुथारलायनाया बेखिनिल'आव जोबनानै थाङाखै। हाथियार लाना सोमावसारग्रा BDSF आफादा 1994 नि 25 नभेम्बराव ndfb मुं लानाय जायो आरो गुबुन फारसे 1996 मायथाइयाव अलरेडि BLTFआ जोनोम जानानै दंखायो। नाथाय बे मोननैबो आफादा हाथियार लाग्रा आरो बर'निनो आफाद। थेवब्लाबो बे मोननैबो आफादा 1990 मायथाइयाव गावजों गाव गोबां गावलायलायो, बुथारलायो, दानथारलायो, हाथारलायो। गावजों गावनो गोबां जोहोलावफ्रा जिउ गारनांगौ जादोंमोन। पुलिस आर्मिफोरखौ बाद दोननानै गावजों गावनो दाउ अमाफोर बायदि बुथारलायना गावजों गावनो गोबां जोहोलावफ्रा जिउ गोमानांगौ जादोंमोन। बेनि उनाव BLTF आफादा 10 फेब्रुवारि 2003 मायथाइयाव BTC सुक्ति बानायो।
बेबादिनो जों बर'नि जारिमिनखौ गावजों गाव नांलाय खमलाय बुथारलायनाय दानथारलायनाय गोबां गुलुं गुजुं थासारियाव नुनो मोनो। दा बियो क्लियार जाबाय। बेखिनियाव नोंथांमोना एसेबाबो बुजि मोनदों बर'फ्रा माबायदि गावजों गाव खौसेथि गैयि हारि। गुबैयै बुंनो थाङोब्ला जों बर'फ्रा दिनैसिमबो खौसे नङा। आथिखालावबो जों बिटिआरखौ लाना गोबां दावराव जानायखौ नुयो। राजखान्थिनि बेलायावबो जों खौसे नङा। बिटिआराव दाबो बिपिएफ आरो UPPL नि दावहा सोलिबाय थायो। नाथाय जों बर'फ्रा माब्लानि समाव जे खौसे जानो हागोन, थारैनो दैमालुनि सावा सैथोमार नामा? खौसेथिया माब्ला? गोसोआव सोंथिल' जाना थासै। स' लोगोफोर, दिनैनि थाखाय बेखिनियानो। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामदो आरो जेसेबां हायो एसेबां नोंनि लोगोफोरनो शेयार खालामनानै होदो, जाहाथे बे बाथ्राखौ बयबो मिन्थियो। आरो चेनेलखौ साबस्क्राइब बानायनानै बेल आइकनखौ अल सेलेक्ट खालामनानै लादो। नेक्स्ट भिडिअआव बेनिख्रुइ साबसिन मोनसे टपिकआव लोगो मोनगोन। जै बर' हारिनि।